सामब्रामा मोनबायानो दावदैया बिराद हिट जादों ना माने जानो थ' दिनैनि ब्लगाना रुम सिङावनो जागोन रुम सिङाव रुमखौनो देखायगोन पुरा रुम सिङावनो बानायनाय जासिगोन माने फिसा माने 2 मिनिटसोनिल' माने भिडिअ बानायगोन रुमखौ एसे देखायनानै आं नोंसोरनो माबायदि जोंनि रुमा फेन दं रुमा ओरैनो मोजाङानो एसे ओमफ्राय नै दा चार्ज होग्रा मोनसे बर्ड दंखायो इयावनो रुमालाय मोजाङानो आरोना ओमफ्राय 1600 टाकानि रुम ना फेन दङ लाइट साइट दंजोबखायो रुमा माने 7 मानसि थानो हायो मोजाङानो रुमा एसे माने दरजा बेरा गोजा साइड साइडआव ओमफ्राय ओइ सिंनिया माबानाय मा पाक्कानि ढालायनाय आरोखि 7 मानसि थायो रुम मोनसेयाव माने साब्रैमोन सासेया थांबाय दाखालि बहाय न'आव दा जों 3 दंफैयो आसोर सासेया ओंखाम संबाय दं मालाबा आंबो सङो ओंखामखौ ओमफ्राय दिनै इ संबाय दं माने जों सानफ्रामबो जों सानैजों संखायो ओंखामखौ रावबो इदि संखायानो माने बाल्थिं गंनै दङ दै लायग्रा दै लोंफैयो इयाव गेस फिसा दं जों बायना लानाय इयाव दा ओंखामखिनिखौ संखांबाय ओमफ्राय ओंखामखिनिया मोनखांनायनि उनाव नैबे ओंख्रिखौ संसै आरो दै लोंनो थाखाय एख' गिलास गैखाया माने न' बायदि नङा जाहैबाय नैबे बथलावनो बथलसे पुरा फुल स्प्राइट बथलसे दै सोना लाना फैखाबाय माने नैबे 7 मानसि नालाय बथलसेया थोखायो आरो थारमाने ओंखाम जानायाव बेयाव थाथ'दोसै दसे स' गाइस नाय जोङो माने कम्पानियाव खामानि मावनोबाथाय न'आव माने गावबा गावनो माने संना जानो गोनां जायोना दिनै ओंख्रिया जाहैबाय आलु नै दावदै लेमगासिनो दावदैया खमसे खम दङ 6टासो दं 7 मानसि ना ओमफ्राय दालि एसे ओमफ्राय आलौ ओमफ्राय सामब्राम गुफुर सामब्रामा मोनबायानो सामब्रामा बिराद मोजां एवखानांगौ नङाबा नै आलुफोरा बारा माने ओंख्रिफोरा बारा साद जानो नागिरा नै सेम्पुखौ बायना लादोंमोन आङो सेम्पुआ माबायदि फोननायाव माने मोजां दासो माने खानाय लोबना फैखांबाय आं मोजां खानाया जि बायदि जायो माने एसे माने धुला जाजोबो पुरा माने खर' माखाया बेनि थाखायनो माने नैबे सेम्पुखौ लाना फैदों एसे माने सेम्पु इउज खालामबाथाय खानायफोरा एसे माने स्र' जाना थायो आरो मोजां थायो खानायफोरा थ' रुमा इखिनियानो रुमा इफोरबायदिनो एसे आरो सि दोननो थाखाय दान्दा सान्दा जोंनाव जेबो गैया नै दिरुं खाथाबनानैनो दोनो इयाव जिफोरा इनै नायनो हागोन बिसनाया गंसेल' दङ इयाव जों सानैजों उन्दुयो ओमफ्राय सासेया नै इखिनियाव उन्दुयो इयाव बिसनाया ओरैखा आरोखि नै निहार बथलनि थाव दं नै निहार बथलनि कार्टनखौनो लडिं होबाय थायो जोङो सानफ्रामबो माने बोख्लायनाय माने लड खालामनाय आनलड खालामनाय नैबे निहार दाखालि बहाय कम्पानिनिफ्रायनो लाना फैदो नैबे थावखौ नायनो हागोन माबायदि थ' ओंख्रिया मोनबाथाय दसे उनाव ओंखाम जानोसै ओमफ्राय जिरायनोसै मोनासिनि ब्लग बे बारा गोलाव जानाय नंला बेखिनियानो माने रुमखौ देखायबाय आं नोंसोरनो माबायदि दा इनो नायनो हागोन रुमा बेफोरबायदिनोसै